गिबियावनो गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द लोगोफोर आङो गुवाहाटीयाव दंफैयो मैया मोनसे खामानियाव फैदोंमोन आं फेन्सियाव ब्लेजार लांनो फैदोंमोन बेनिफ्राय खामानिया जाजोबासै बेनिफ्राय गरसगाव आंजों दङ देरहासार इस्लारि जोंहा बिकु ब्रादार बेनिफ्राय आंखौ बेरायहोनो लाबोदों बर' गामि दंनो गरसगाव बबेबा पाहार गोजौआव मा गामिमोन मिथिंगाफुरि नोंसोरथ' हानाय नङालै आंजों खारफानो देरहासारसोल' खारनांगोनसो बेवहाय नोंसोरथ' आंजों हानाय नङा बेफोर बर' गामि गोजा ना बे बर' रोंना रोङा बर' गोजा ना मोजां ना फंबाय मोजां बर' गोजा ना बेफोरबो दे बबेनि न'आ ओमफ्राय बरमानि मा गामि आया आंनिनो जायगानि मानसि बे मा बुलुमोननि बुलु दा बुलुआ नोंनि बिबनां आया अ आं मोनफैयो आं जोंनि जायगानि गोजा मैयाबो बैयाव थांबाय आङो आंनि बागानफारानि गोजा दिनैबो आं न'आ बेनो ना गोबाव बोसोर जाबायना बेयावनो बरिया गथ' गथायफोर एवनो गासैबो बरिया दा हाबगोन नायबावनि न'खौ नायबावगोन औ दा फैगोन आरो सब जायगानि गोजाम फैयो बेयाव आंनि गारिया हानाय नङा फिथा जागोन माथो बेवहाय मिथिंगाफुरि मोजांथारथ' सोलायखागोन टाउन जाजोब्बाय देरहासार हा बायना होदोलै आंबो नोंनि फैसाजों फिथा जानोसै जोङो दा अर्डार होगासिनो दङ दाय जागोन बबेनि आब'मोना आदामोना ओरैनो मेन थानाय जायगाया गामिया तामुलपुरनि बेनिफ्राय आंनि खाथिनि गैया आंनि खाथिनिसो जाबाय माथो बेनिफ्राय आरोबाव बबेनि मा गामि दिगिलिनि बेयावबो जोंहा आबौ खर'पुत्र आबौमोन गामिनि रेखारानि खर'पुत्र आबौ गैयामोन खानाय गुफुर बोराया इसोरनि गामिनि ना सिनाय गैया आं सासेबो सब सिनायजोबो जिरायलायला दे लागोन आंनि जायगानि दे जोंहानि माबायाव गोलैयो नामा जोंहानि लादाव गोलैयो नामा बुग्लामारि लादाव गोलैयाना गोलैयाना नों जुबुलमोननि पलासि जोंहानि बुग्लामारि माबायाव गोलैयाना जप्पा पलासि जोंनि जायगानि खमायबाय खानायथ' दङ बर' बेसेबांसो न'खर दङ ओरैनो 60-70 बेसेबां बोसोरनिफ्राय फैना थाफैनाय दङ ओरैनो बेयाव 2000नि सिगांनिबो दङ किसुमाना 2000नि सारियालिनिफ्रायबो दङ ओरैहाय आरो गथ'फोरा देरजोबबाय गथ'फोरखौथ' फरायनाय माने मोजां खालामनो हादों ना दा बर्थमान फरायगासिनो दङ मोजाङैनो मोजां माबाखौ फरायदोंना बर' मिडियाम दं बर' मिडियाम नैबेयो एलपि स्कुल बेनिफ्राय आरो बाथौगुरियाव दङ एमइ गथ'फोरखौ जौगाहोनांगोन ना जों नंना नङा जों जियानो मावा मानो गथ'फोरखौथ' मोजां खालामथारनांगोन गथ'फोरा मोजां फरायनाय दं आरो ना साथिथा न'खर दोङोबाथ' सहस नङा जोंनि गामियावबो आंनाव 45ल'सो दोङो अब्ला बर'ल' अखल नङा आरो खिन्थु मिक्सार जोंनिया मिथिंगापुरियाव माने 60सो दोङो आरो 60सो दोङो बर' गामियानो गोजा जोनोमपुरि दङ बेयावबो दोङो 50सो दङ सान्तिपुर दङ सान्तिपुरावबो दोङो बिदिनो 70सो दोङो बर'फोरा ओमफ्राय गुबुन हारि दङ ओइ माबाफोर दखानबो दंजोबो दखान बिजनेसबो दं ना
मोजां फिथाइया मा दाम लायो थाइसेयाव 10 थाखा बेखिनियानोल' जोब्बाय फुंनिफ्राय दिनै दिनै लाइनाव थालायनांदो लाखिया मोजां नोंसिनिया फानजोबनो हायाबाबो जों बायजोबगौमोन दिनै दिनै नोंसोर फानजोबनो हायाबाबो जों बायजोबगौमोन जेबो सिन्था खालामनानैसो दिनैनिखौ मानो होनबा बेफोर बर' गोजा जोंनि गामिनिख्रुइ माने बिसोर बेयाव थाफैनानै गोबां डेभेलप जाबाय न'फोरा फाखा न' गोजा बेनिफ्राय बेबो बर' गोजा न'फोरखौ नायनो हागोन 20 बोसोरनिफ्रायनो बेयाव दंफैयो बिसोरो नाथाय जोंनि गामियावसो मा दिनैबो थिंनि आरो इन्जुरनि नाथाय बिसोर बेयाव थाफैनानै ओरैबायदि मोजां जाबाय जोबोर गोजोननाय मोन्दों आं दिनै आरो नैबेखौबो नाय बेबो बर' जा मोजां मोजां न' लुबाय बर' ना आदा बबेनि बरमानि बाङालिपारानि माने आंनि न' खाथिनि गोजा गासैबो मोजां ना बबेनि न'आ आङो माजबादनि आंनियाव माबा थायो दा बेबो आंनि जायगानि बरमानि मा जा मोजां मोजां न' लुफैयो नालाय दा लोगो मोनगोन मानो नांगोन देरहासार न' बरिया बेफोरबायदि थाफैनानै बेफोरबायदि इमान बरिया सेटेल जाबाय बरिया गोजोननाय मोनदों बेयो बाथौ नुदों मिथिंगाफुरिनि बाथौ मन्दिर बरिया सेटेल जाजोब्बाय बाथौ मन्दिर नैबे गामिया गोलैयो आरो नैबे गगयजों थाफानाय बे हानि थाखाय सावना लानाय बरिया खिन्थु सलिड क्रस मेन लामायाव जा बरिया बरिया न' लुनानै दङ दा नाय बाथौआबो जोबोर मोजां बरिया दावराव दावसि गैया कुल साइलेन्ट गावबा गाव माव था जा बरिया नुदोंना सब बर' गोजा गासैबो ओरै हा सोमलि खेथि दङ इनि लाइ मैगंफोरा जा मोजां जादों बरिया जादों खख्लें नै जा बरिया साइलेन्ट ना देरहासार भाई मान बरिया औ नायनो हागोन नोंसोरो माने बेनो लामा बेनिफ्राय नै दैखरबो बरिया आब' मा खबर मोजां ना नै औ बेरायफैदो नै बेयावनो दैबो दंबोयो न'निफ्राय फैदों मा खालामदों मेगि आं माबानि बाक्सानि नोंसिनिया न'आ मेन न'आ गहपुराव कार्बि आंलंआव दे बरिया गहपुरनिफ्राय कार्बि आंलंनि फनजों बरिया माजबादनि दे जा मोजां मोजां न' लुना दं मालाय बरपेटानि ओमफ्राय बियो फिसाजो गिदिर गिदिर फरायनायफोरा ना मोजां बरिया मोजां मोजां न' लुना दङ बेयो मालिकआ आदा मा खबर दङ दे मोजां बेरायनो फैदो नोंसिनि जायगायाव माने गामिफोरनिफ्राय नोंसोर माने साबसिन जाफैबाय बेवहाय गोबां मोजां मोनदों आं फैनानै नायना न'फोरा मालाय मोजां मोजां लुनानै मोजां रायजो जागासिनो दङ जोंना गामियावसो बेनिफ्राय बांसिन गैसिना माने गोबाव दं 2 मास दं औ
1986आवनो दं आरो गुवाहाटियाव न'फोरा बरिया जाजोब्बाय माने गामिनिफ्राय नोंसोर बिराद मोजांसिन जाफैबाय माने बेवहाय 79 फैदो आरो आं आगोल फार्स्ट गामि आंनि गामिफोरखौ नायोब्ला नोंसोर दिनै बेवहाय माने फाखानि न' जाजोब्बाय आं जोबोर मोजां मोनदों माने 2000 जोबोर मोजां मोनदों दे अब्ला ना दा थिगानो बेरायबावनि आं एसे बे मा गेट बानायदों बेखौ बाथौ मन्दिर गेट बानायदों सान्तिपुर बाथौ मन्दिर अके बरिया नुदों मालाय एसेबां मोजां जाफैबाय बरिया बर' गामि गोजा नुदों मालाय माबायदि गिदिर गिदिर न' लुदों बाबु मा खबर मा क्लासाव फरायो हा क्लास 4 बारा गोजान थाबाय बरिया सेरेब खावदों सेरेब लोंनांगोन दा गंसे दोन दे आदे दे दे गंसे दोन सेरेबा दे ओ बबे मोनसे बै गोजौनिया बर' गामि फैदो बेना या या औ नाय आदाया मालाय जा साफा खालामना दोनदो नाय नुदो जा बरिया हा नाय आदाखौ नाय नाय बर' गामि